दिनै क'क्राझार ग्रीन फिल्डआव माने ब्रह्म धोरोमनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय मुलुग गोजोननि बेबायदि हाजार हाजार मानसिफोरनि बाहागो लानायजों महायज्ञ खुंनाय जादों। बेवहाय मोननै ब्रह्म धोरोमारि आफाद दङ आरो बे मोननैबो दिनै प्रथमबारनि थाखाय गिबि खेबनि थाखाय ज' जानानै महायज्ञखौ खालामो। थ' बे जोबोद मोजां बाथ्रा आरो बेवहाय जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगासिनो दं। 9 बाजियाव सफैगोन, बाहागो लागोन जग्यआव आरो बिश्व शान्तिनि थाखाय मुलुग गोजोननि थाखाय सुबुं समाज गोजोनै लाखिनांगौ आरो सुबुं समाजखौ मोजाङै जौगाहोनांगौनि थाखाय बिथाङाबो ब्रह्म धोरोमारि सुबुंफोरनो मोनसे मेसेज होलांगोन, बार्ता होलांगोन। ब्रह्म धोरोमा कालिचरन गुरुदेबा बेखौ प्रसार खालामजेनदोंमोन, फोसावजेनफैदोंमोन। बै समाव बर'नि जि थासारि बियो जोबोद गाज्रि, जे जौ लोंनाय जानाय आरो जि न'खर हिंसा, गामि हिंसा आरो मोनसे मानसिनि सोद्रोम समाज बे गैयि बादि मोनसे अबस्था आरो बै समनि जि मोनसे फोसाबनाय गैयै धोरोम फोथायनाय एबा बेयो जोंखौ बबेबा मोनसे तान्त्रिक मोनसे जुगाव लांबाय थादोंमोन आरो अजा बेजा तन्त्र मन्त्र बेनि जुगाव लांबाय थादोंमोन। बेनिफ्राय बेखौ फोसाबनो थांनानै बे ब्रह्म धोरोम लाबोदों। ब्रह्म धोरोमा मुलुगाव गैया, बे बर'फोरनि थाखायल' स्पेसियेलि बानायदों। नाथाय बिनि जिखिनि माने फिल'सफि एबा धोरोम फालिनाय बे एसे हिन्दु धोरोमनिनो मोनसे अंश। थेवब्लाबो गोलाव समनि गेजेराव दिनैहाय फ्राय 100 बोसोर बारलांबाय होननानै हमजायो जे बेवहाय बर'नि रिति निति आखु गासिबो धोरोम माने हारिमु आरो धोरोम गासैखौबो रैखा खालामनानैनो ब्रह्म धोरोमखौ फालिनाय जायो। जे ब्रह्म धोरोमनि सुबुंफ्राबो दिनै हाबा खेराइयाव एबा मोनसे बिदिनो कनफारेन्सफोर जायोबा बर'नि हारिमुफोरखौनो दिन्थियो। दा गुबै थांखिया जाबाय मा, धोरोमा रावखौबो हिंसा खालामनो थाखाय जोनोम जायाखै। धोरोमा सुबुंथिखौ रैखा खालामनो जोनोम जादों। धोरोमा जेबो सुथुरबो गैया, नाथाय मानसिया बेखौ खालामनानै लायो। दा दिनैहाय धोरोमा दं, धोरोम आफाद दङ, नाथाय सुबुंथिया बबेबा गोमालांबाय। दा दिनै ब्रह्म धोरोमारिफ्राबो बे यज्ञनि गेजेरजों मानबता बा हिउमेनिटि एबा सुबुंथि बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन लाबोनो, गासैबो हारि माहारिनि गेजेराव एबा धोरोमारि सुबुंफोरनि गेजेराव अनलायनाय फोथायनायखौ लाबोनो आरो बिदिनो समाजनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो। दिनैहाय बिथांमोना जुदि थांखि लालाङो बे समाजनि थाखायनो मोजां जागोन। दिनै जोंनि मोनसे आधुनिकता एबा मडार्निटि बेवहाय मोनसे जान्त्रिकता फैबाय आरोखि। मेसिनारिफोरनि इनफ्लुयेन्सफ्रा बारा जाबाय, टेक्न'लजिनि इनफ्लुयेन्सआ बारा जाबाय। बेवहाय मानसिया मोनसे मानबताखौ बबे पर्यायाव हमथानो, हिउमेनिटिखौ बबे लेभेलाव हमथानानै दोननो हागोन। थ' बेयो मोनसे बिराद गिदिर बाथ्रा। बेखौ धोरोम आफादफ्रा, धोरोमफ्राल' मानसिफोरनि गेजेराव सोनो हायो। दा बेखायनो जुगजों लोगो नांनानै सुबुं समाजनि फोसाबनाय एबा जौगानायखौ लानानै खामानि मावलांनो थाखाय बेबायदि इनिसिएटिभआ जोबोद गोनांथि जादों। थ' बे जोबोद गाहाम बाथ्रा ग्रिन फिल्डआव जे दिनैहाय रोजा रोजा ब्रह्म धोरोमनि गासै आफादफ्रा ज' जानानै महायज्ञ होदों। बे जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्रि लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।